हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक खालामनानै गालांदो। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मेगन आंनि गोरबो सिङाव नोंखौ नुयो। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मेगन आंनि। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों रिमल दैमारि। बे भिडिअनि कास्टआनो जादों एक्टर लटफाय एन्ड दिप्ति बसुमतारी। प्रडिउसारानो जादों आब्दुल आहम। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै नायनो हागोन। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों लोगोफोर। बे भिडिअनि डिरेक्सन सुग्राफायानो जादों रोमै बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों लटफाय क्रिएसन। नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर फैदो नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि भिडिअनि टाइटेलानो जादों हमथा हाला। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रो होनब्लासो मिथिगोन नोंथांमोना बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों लोगोफोर। बे भिडिअनि सिंगारानो जादों बिबुंसा बर'। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि कास्टआनो जादों मिथुराज बर' एन्ड रिया बर'। नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रबिन बर'। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों हास्थायसा बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर। बिथांमोना अलरेडि बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रबिन। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो। लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।